लोगोफोरनिसिम खुलुमनाय आंनिफ्राय जासिहरबाय बे BMC स्ट'री इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायग्रोबाय। आंनि सानैसो लोगोफोरा मेसेन्जाराव आंखौ बुंहरबाय थादोंमोन जे ससियेल मिडियानि लिंकखौ इउटुबाव माबोरै दोनखो बिनि बागै भिडिअ खालामबाय थादोंमोन। दिनैनि दिन एबा आथिखाल मुगायाव जों मिथिगौ ससियेल मिडियानि लिंकखौ इउटुब एबाउटआव होनानै लानो हासै। बेनिखायनो आंबो आंनि BMC स्ट'री इउटुब चेनेलाव आंनि बाहायनाय ससियेल मिडियानि लिंकखौ होनानै दोनदों। बेखौ नुनानै आंनि लोगोफ्रा आंखौ मेसेन्जाराव बुंहरदोंमोन इउटुब एबाउटआव माबोरै ससियेल मिडियानि लिंकखौ दोननो मोनसे भिडिअ खालामना होलाय होनना। बेनिखायनो आंबो सानबाय मोनसे भिडिअ खालामना होनोसै होननानै। नाथाय मोनसे बाथ्राया बेसो जाय बिथांमोना इउटुब चेनेल गोनां बिथांमोननि थाखायसो बे भिडिअआ। जायफ्रा इउटुब चेनेल गैया बिथांमोनखौ आं बुंनो थाङा आंनि भिडिअखौ नायनो नाङा होनना। नोंथांमोनाबो नाय अनसाय आंनि भिडिअखौ बर'जों बर' हेफाजाब होलाय। बेनिखायनो जों बयबो गावजों गाव हेफाजाब खालामलायनांगौ। बिदिब्ला जों भिडिअखौ गोलाव खालामालासिनो स्टार्ट खालामसै। नोंथांमोननो आं मबाइल स्क्रिनाव दिन्थिना होनोसै। नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै लादो। लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला। गिबियाव जोङो बेवहाय क्रोम ब्राउजाराव थांनांगोन। क्रोम ब्राउजाराव थांनानै बेवहाय जोङो सार्च खालामनांगोन youtube.com बेफोरबायदि लिरनानै सार्च खालामदो। बिनि उनाव गोदानै मोनसे पेज गेवनानै फैगोन। अब्ला नोंथाङा बेखौ नेदो दसे। बेफोरबायदि गोदानै पेज मोनसे गेवबाय। अब्ला नोंथाङा नैबे आगदा साइडआव थानाय गोजौनि नैबे थ्रि डटआव थुनानै बेखौ नोंथाङा डेस्कटप साइड खालामनानै ला। बे गावनि लग'आव क्लिक खालामनानै हो। नोंथांनिया लग'आ बेवहाय नुजायाखैबा चेनेलनि लग'आ जुदि नुजायाखैबा बेवहाय लगइन खालामनानै ला। आंनो लगइन खालामखानायखा नैबे खनानियाव बेवहाय थुनानै होदो। बेवहाय थुनोसै। बिनि उनाव मोनसे गोदानै पेज गेवबाय। अब्ला नोंथाङा नैबे इउआर चेनेलाव क्लिक खालामनानै हो। बिनि उनाव बेफोरबायदि फैबाय। अब्ला नैबे कास्टमाइज चेनेलाव क्लिक खालामदो। गोदानै गेवबावबाय। अब्ला नोंथाङा नैबे बेसिक इनफ'आव क्लिक खालामनानै हो। बेवहाय मोनसे गोदानै पेज गेवबाय। अब्ला जोङो बेवहाय लिंक्स नुदों। बे लिंक्सनि नैबे खथाफ्राव नोंथाङा इउटुब आरो इन्सटाग्राम, फेसबुकनि लिंकफोरखौ बेयाव होनानै दोननो हायो। जेरै ससियेल मिडियानि लिंकफोरखौ। दा आंना बेवहाय होखानायमोन। आं बेवहाय दानदों। बेवहाय नोंथांमोननो जास्ट देखायनो थाखाय माने बेखौ दाननानै लिंकखौ माबोरै होयो आरो माबोरै लिंकखौ बेवहाय लाबोयो बेखौ देखायनो थाखाय आं बेखौ बानायदों। बेनिखायनो आं नैबे लिंक टाइटेलाव आंनि बेवहाय फार्स्टनियाव फेसबुक होगोन। बेनिखायनो आं बेवहाय फेसबुक लिरसिगोन। फेसबुक लिरबाय। बिनि उनाव फेसबुकनि लिंकखौ नैबे साइडआव होगोन। बेनिखायनो नैबेवहाय फेसबुकनि लिंकआ आंना कपि गैया। बेनिखायनो आं बेगाव थांगोन। बेगाव थांनानै फेसबुकआव थांनानै आं आंनि प्रफाइलाव फैबाय। बिनि उनाव नैबे थ्रि डट नुदों। बे थ्रि डटआव खेबसे थुनानै होबाय। थुनानै होनायनि उनाव नैबेवहाय इउआर प्रफाइल लिंक माने फेसबुकनि लिंकआ नैबेयाव गाहायाव जानानै दं। बेखौ कपि लिंक खालामगोन आं। नैबे कपि लिंक नुनायाव क्लिक खालामना होबाय। कपि जाबाय। बिनि उनाव आं बेक थांफिनगोन। नैबेवहाय आङो जिथु फेसबुक लिरखानाय बिनि लिंकखौ नैबेवहाय पेस्ट खालामना होफैगोन। बिनि उनाव इउटुब आं नैबेयाव सेकेन्डआव इउटुबखौ होगोन। इउटुबनि लिंकखौ होगोन। दानिया बेवहाय इउटुबनि लिंकखौ बेवहाय कपि खालामना होनांगौ। दा आङो बेखौ मा खालामगोन इउटुबाव थांफिनगोन। इउटुबाव थांगोन। आंनि इउटुब प्रफाइलाव फैबाय। बेनि उनाव आङो नैबे थ्रि डटआव खेबसे क्लिक खालामनानै होगोन। बिनि उनाव शेयार ओंखारदों। शेयाराव क्लिक खालामबाय। बिनि उनाव कपि लिंक फैबाय। अब्ला कपि लिंकखौ खेबसे क्लिक खालामबाय। कपि जाबाय। बिनि उनाव आं दहायनि माबायाव थांफिनगोन। नैबेवहाय आङो टाइटेलखौ इउटुब होबायमोन। अब्ला नैबेवहाय इउटुबनि लिंकआ थालांदोंमोन। दा आं नैबे इउटुबनि लिंकखौ बेवहाय पेस्ट खालामना होगोन। दहाय कपि खालामनायखौ पेस्ट खालामबाय। नैबेफोरबायदि बेवहाय जाबाय। दा इन्सटाग्राम बायदिबो नों लानो हाबाय। दा नोंथाङा होनोब्ला नैबे एड लिंकआव प्लासाव नैबेयाव थुना होबानो नैबिदि खथा ओंखारगोन आरो बेवहाय नोङो इन्सटाग्रामनिखौ होनोबा इन्सटाग्राम नैबे टाइटेलाव लिरनानै इन्सटाग्रामनि लिंकखौ नैबेवहाय होबानो जाबाय। आरो बेलेग ससियेल मिडियानि लिंक होनो गोसोब्ला आरो बेवहाय होनो हाबावगोन। बेयाव होखांनायनि उनाव बेवहाय एड लिंक ओंखारबावगोन। नोंथाङा बेवहाय मोनबा लिंक होना दोननो हायो। दा बेवहाय होखांनायनि उनाव जोङो नैबे गोजौनि लग'नि गाहायाव बेयाव पाब्लिकसा बेवहाय गोथां जानानै थागोन। नोंथाङा गोदान होदोंबा आंनि अलरेडि होखानायमोन नालाय बेयाव सेभ खालामखानाय। बेनिखायनो बेवहाय बे गोसोम कालारनि जाना दं। नोंथाङा बे पाब्लिकआव खेबसे
क्लिक खालामना होबानो बियो सेट जासिगोन आरो बिनि उनाव जोङो चेक खालामनो हागोन। आं नोंथांमोननो आंनि बेखौ सेभ जादोंना जायाखै खोन्थाना होनोसै। अब्ला आङो बेगाव थांसै, बेगाव थांनानै इउटुबाव फैबाय, इउटुबाव फैनानै आं आंनि लग'आव खेबसे थुनानै होबाय। आंनि चेनेलनि लग'आ आंनि चेनेलनि प्रफाइला बेफोरबायदि फैबाय। अब्ला आं बेखौ एबाउटआव नायनोसै। नै फेसबुकआ फैबाय, ओमफ्राय इउटुबाबो फैबाय। बेवहाय लिंकआ बेवहाय डाइरेक्ट फैबाय आरो जोङो बेवहाय डाइरेक्ट लिरनानै होयोबा जानाय नङा। नैबे डिसक्रिपसनाव जुदि लिरनानै होयोबा बियो लिंकआ नोंथांना ओंखारनाय नङा, लिरनाय माबायानो थागोन आरो जेबो ओंखारहैनाय नङा। क्रोम ब्राउजाराव थांनानै होयोबासो बेफोरबायदि ओंखारगोन, नङाबा जानाय नङा। दा जोङो नैबेवहाय फेसबुकआव क्लिक खालामबा आंनि फेसबुक प्रफाइलाव ओंखारहैसिगोन आरो इउटुबाव क्लिक खालामबा आंनि इउटुब प्रफाइला इउटुब एकाउन्टआ बेवहाय अलरेडि ओंखारगोन आरो दा बेखिनियानोमोन दिनैनि भिडिअआ बेखिनियानो। जुदि नोंथाङा आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला खेबसे लाइक खालामना हो, लोगोसे शेयार खालामना हो, लोगोसे नोंथाङा आंनि चेनेलाव दिनैसिम साबस्क्राइब खालामाखैबा अननानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै ला, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनखौबो प्रेस खालामनानै ला, जाहाथे आं गोदान गोदान भिडिअ आपल'ड खालामबा नोंथांनो बयनिफ्राय सिगां मोनहैयो। दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै। बिदिब्ला नोंथांनिसिम आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय